थाने बिसोरो बेटाकले दिसि बाहाय तै दिफ्राय के पालायखा Palaikha हामबाय जों सारा बोसोरनो दिनै एडिसि हाफां दिनै महाराजानि नेतृत्वे जों एडिसि हाफाङाव फैनाय आगोल प्रति बोसोरनो जों इन्डिजिनास पालायबाय दङ आयंनि सान दिनै साफ्रोम बोसोरनो जों पालायबाय दङ सेमाबो जों पालायजावो हाफानो किसा डिफारेन्सेस जोंखा ताकलाय हिंगे दैबो जों किसा कटर खालायबाय दिनै जत लिडार्स रकबो और जागा फाइसक फाइखा दिनै मिनिस्टार रक दिनै एमएलए रक जतनो दिनै एडिसिनि फाइनाय रक जतनो फाइ दिनै अ जागाव मा जालायफाय ओ साल ब्लाइके दिनै बागै इम्पोर्टेन्ट जतनो साइमानो दिनै चामंग नमु दिनै हकुमत दिनै मानथाय दिनै अधिकार दिनै सांबिधानिक अधिकार दंमानि रक दिनै लोक रक गोबां मानो हानि बोसाराव गोबां मानो सियाङै दङ हानि बाङैनो जों बसग्रोंनो दिनै महाराजानि नेतृत्वे जों दिनै एडिसियाव फाइमेन एडिसि ओंखा दिनै अधिकार न प्रोटेक्शन खायनायनि बागै एडिसि फर्म खायजों माने सिसिनि हानि बोसारावनि हामफायनि बागै अधिकारनि बागै बे जों सिरवानि दिनै रेसपन्सिबिलिटि दङ दै जारा सिया दिनै अधिकार तमा जों सिरवानि बागै दिनै चाति गे जों नौइ दङ दिनै पलिटिकल राइट्स बिसि इलेक्शन सय बोसोर गावै थांखा ताबो मैया दंखा दैबो गोबां मानसिनि पलिटिकल राइट्स इकोनमिक राइट्स गोमावै दंखा जों सियानि बागैनो हानि बांनो UNO जेफ्रनि सिमी वर्ल्ड इंडिजिनास डे डिक्लेरेशन खायखा बरनि जातियाव मंबाय जे हायुं गोनाङैनो जे हानि बोसारावनो बरनि अधिकार न सिरनानि बागै जे बरनि राइट्स न अक सावनि बागै जे बर ओ सालनो दिक्ला रमानि यागल जों सारा बोसोरनो माहायके पालायबाय दं ओंखाय आं हास्तिनि जत लुकुरावनो कयनानि मोसौबो फायदि जों सिनि अधिकार न सिलायनायनि नांगौ सिनि मुंनो जों वर्ल्ड वाइड जों फुनुलायनि नांगौ जों हुकुमनो जों दैबो एक्सपोज खायनि नांगौ सिरवानि नांगौ दानि के जों ताबो साक सिनि सामुंनो जों बेनि बिस्तांगो के चानानै लासि जाओ सिनि कानमुंनो जों बेनि बिस्तांगो के लासि जाओ थिग बाहायखेनो सिनि मोसामुंनो जों बेनि बिस्तां फुनुनानै लासि जाओ अमसों लासिवनि क गया किरवानि क गया जों सिनि अधिकार न जों जत न फुनोवै जों प्राउड सिखायनो नांगौ जों साकसानो गर्व सिंवानि नांगौ जे सिनि ओ सालनो जों अमहाय पालायमानि बागै Mumbai sini